बारगो Ndfb फोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय Btr सरकारनि मोनसे फिन रोदोमखां गोदान मावबिथांखि। बे मावबिथांखिनि गेजेरजों गोरोबथायाव थानाय दफा बादिनो सुस्रांनानै होगोन बारगो Ndfb फोरनि जेंनाखौ। बे मावबिथांखियाव बारगो Ndfb फोरनि जिउ खुंनाय राहानि मोजां सुबिदा दं। बे बाथ्राखौ बुंदों Btrनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। अदालगुरियाव गोदान मावबिथांखि फिन रोदोमखां मावबिथांखि लोगोसे बारगो Ndfb फोरनि रिहेबिलिटेसन आरो आद्रा थानाय केसफोरखौ सुस्रांनायनि थाखाय मोनसे सावरायमेल लानाय जादों। आसामनि ADJP ASP हिरेन नाथआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै Ndfb फोरनि रिहेबिलिटेसन आरो आद्रा थानाय केसफोरनि सायाव मोजाङैनो फोरमायनानै गालाङो। प्रमद बर'आ बुंबावो दि Btrआव थाबैनो सावरायनायनि गेजेरजों थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि थाखाय फोसावथाय होनाय जासिगोन। लोगोसे बारगो Ndfb फोरा गुबुन गुबुन बिथिङाव फालांगि मावनायाव Btr सरकारनिफ्राय थोजासे हेफाजाब होगोन। फिन रोदोमखां बिथांखिनि सावरायनाय हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन प्रमद बर'जों लोगोसे EM रनजित बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि आरो गोबां बारगो Ndfb फोरनि दैदेनगिरिफोरा। फिन रोदोमखां मोनसे फ्लेक्सि प्रग्राम Ndfbनि बारगो मावथि बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय बियो एकर्डआव मोनसे क्लज दङमोन। बे हिसाबै जों बेखौ मावफुंनो आखायाव लादों। साख्रिजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारियाव बिथांमोना जड़ित जानानै गावबा गावनि जिउ खुंनायनि माखासे बेबस्था बेवहाय दङ। दा बेखौनो दिनै रायलायनाय जादों आरो बेजों लोगोसे आसामनि ADJP SB हिरेन नाथ बिथाङा फैनानै Ndfbनि केस उइथड्र रिहेबिलिटेसन जि जेंनाफोर दङ बे गासैखौबो स्पष्ट बिथाङा बुंफैदों। स' दिनै अदालगुरियाव जोबोद मोनसे मोजां मिटिं जादों आरो आं आसा फारिदों जिखिनि जेंना पेन्डिं दङ बेखौ जों थाबैनो सुफुंनो हागोन आरो मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों जौगानायनि हाबाफारिफोरखौ बयबो खौसेयै मावलांबाय थानो हागोन। जि बावैसो जि नोंथांमोना दिनै जि मोनसे 3,000नि जि आनजाद खुंनायनि बाथ्रा बुंदों जे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड स्पेसियेलि जि सोमावसारि जि बिनि सायाव जोङो रायलायबाय थादों जे जोङो बोरैबा कटा माखासे बानायनो हायो नामा रिजार्भेसन बेनि थाखाय रायलायबाय थादों। नेक्स्ट इसियाव जोङो रायलायगोन आरो इन्टारभिउ होनायनि सिगाङावनो जोङो रायलायनानै बेखौ थिग खालामनाय जागोन। गोबां जि Ndfb बारगो सोद्रोमा बिथांमोना जि दाउ अमा फिसिनायनि सायाव माने गोसो गैया बिनि बिथांमोना गोबां खामानि दङ। सोरबा इन्डास्ट्रि बानायनो हागोन, गुबुन गुबुन खामानि मावनो हागोन, गोबां खामानि दङ। दाउ अमा फिसिनायाल' खामानि नङा, जोङो एग्रिकालसाराव खामानि मावनो हायो, इन्डास्ट्रि खुलिनो हायो, बेम्बो इन्डास्ट्रि, बिभिन्न इन्डास्ट्रि, गोबां लामा दङ। दा बेफोरबायदियाव Btr गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि हेफाजाब? जोङो 100% बेवहाय हेल्प होगोन। दिनै आगोलनि सरकारा जेरैबायदि माखासे साप्लाइ टाप्लाइनि माखासे खामानि मावदोंमोन बेफोरखौ जोङो स्टप खालामनानै दायो जोङो गोबां लाइभलिहुड स्किमफोरखौ जोङो इन्ट्रडिउस खालामदों आरो बे लाइभलिहुड स्किमफोरखौनो लानानै जोङो Ndfbनि बारगो बिबानगिरिबो मावथिबो आरो लोगोसे नर्मेल जोंनि जिफोर इयुथ्सफोर दङ बिसोरखौबो जोङो बेवहाय खामानि मावहोनो हागोन। फिन रोदोमखांनि जि स्किम बियो मालानिफ्राय मुभ जागोन? अलरेडि जाबाय बियो, अलरेडि बेयाव कमिटि दानाय जाबाय। बिनि जि माने कपारेटिभ जि ससाइटि बिनि थाखाय माखासे प्रसेसा अलरेडि आगबारिबाय। प्रपजेलफोरा दिनै बानायनाय जाबाय, गभर्नमेन्टनो साबमिट होनाय जाबाय माखासे प्रपजेल। थ' बियो बिराद स्पिडआव बियो आवगायगासिनो दङ। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।